guys, welcome back to Jenny B Vlog. दायो जोङो गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। जोंना स्कुला दैलि जायो नालाय बेनिखायनो जोङो सुनिबार देवबारावसो ब्लगखौ लाबोनो नाजायो आरो। ओमफ्राय जोङो दिनै जानाय ब्लगखौनो लाबोबाय। बिदिबा नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि ब्लगखौ मोजां मोनोबा। दायो जोङो स्टार्ट खालामसै जानायखौ। बाबाजों आंजों जागोन आरो नायलांबाय थादो। guys, जानोसैलै बिसोर मोसायो माथो। नैबे अमा एकदम गामियाव बुथारनायमोन। अमा एकदम मोजांनो ड्राय फ्राय एवनानै लाबाय। जानोसै। Asal ya? Asal. Mantap fry. Nih. Gosalnya lebih bantu bodoh nih, gram perenam dan lain-lain. Itu mahal. न'आव बानायनाय आसार थाइजौनि आसार बियो नोंथांमोन नै जानोसै नों नांगौ नै guys ना बिलाहि मटर होनानै ग्रेभि संबाय नाखौ अमाखौ एवबाय दाउदै बयल खालामना आरो एवना लानो आरो ini papor ini nama anu gue garamnya metaya papora itu biasa ewana labai
Nanggu. Mana? Tong kayu. Baru kayaknya jauh senang sih. Pakor हांसो गारमा बिराद फानो बेखौ दखान माबायाव फुजा मेला जायोबा जों बायनानै जायो बे हांसो गारमाखौ Aduh. ना लकेल गाइस बेलाहियाबो लकेल ओमफ्राय मटर गोदानाबो लकेल आरो एकदम बिराद टेस्टि जाखादों गोदान मैगं ना बेलाहि गोदान बेनिफ्राय मटर बुट नाजों ग्रेभि संनाया रानिया गगा मोननायखाय नाखौ जानो गिदों आरो ना गाइस ना जाबा थान्दा हाबो होननानै बुङो नालाय बेनिखायनो गगा मोननायखाय नाखौ जानो गिदों होननानै एसे जादों बियो Kasar. Mama mesin. Rasa. Udah besar lagi.
अरखावनांगौ राहा लाखायो खोब थाखाय गोरा जानायनि अरखावना हो libar pemani aku lupa बिराद जाबायलै गायनो लुगैयो नाथाय एसे जाबानो आंगायो अमाखौ बिराद मोजां अमाया नै masa janji dek lepas tuai saya nyaman janji नानि खर' सु थायोलै एकदम उदैया एकदम टाइट जाबायलै गाइस एसे दै लोंना होनो दाउदै so guys जोंना दा माइ सफैदों आरो माइ एसे हाल्ला जासिगोन टाटा मबाइलजों माइ सक्ति होनाय लाबोदों आरो aku udah ini cari लोगोफोर दिनैनि भिडिअआ माने दिनैनि जानाय भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना जोंनि बे जानाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय अननानै साबस्क्राइब खालामना हो बाय बाय गाइस नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन दै बाय बाय